20,000निफ्राय लानानै 40,000सिम ओरैबायदि मोनसे भिडिअस गोसारगासिनो दङ जोङो बयबो नुजोबखाबाय जानांगौ ना थ' आइजोफोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां बेबायदिनो ना थ' एकाउन्टआवहाय 20,000निफ्राय लानानै 40,000सिम हाबदों थ' बेबायदि जोङो भिडिअस जोङो गोसारबाय थानायखौ नुनो मोन्दों आपडेट्सखौ आङो होलांगासिनो थ' बिनि सिगां बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि हामलायनायखौ जासिहरग्रोनानै आङो फिन खेबसे आंनि नैबे चेनेलावहाय आङो फैफिनबावनाय जाबाय थ' बिदिब्ला रायजोफोर आङो गिबिसिन आपडेट्सखौहाय होलांदिनि थ' दिनैहाय बेबायदिनो जोङो बे साननैसोआव गोबां गरमनि आरो बेबायदि दुंखावनायखौ लानानै ना गोबांथार बेबायदि स्टुडेन्टफोराबो बेबायदि गोग्लैनाय आरो बेबायदिनो भिउस बेबायदि बायदिसिना जाथायफोर जोङो दिनै नुनो मोनबोगासिनोमोन नाथाय दिनै फाइनालि फैयै दाब दाब जायगाफोरावहाय बेबायदिनो जोङो अखा आरो बेबायदिनो बारफोरखौ जोङो दिनैहाय नुनो मोन्दों थ' जोबोद मोजाङैनो बाथ्रा आरो दा नैबे समावहाय बेबायदि माइनि सिजन आरो बे माइयावहाय दा अखानि जोबोद गोनांथि आरो जोंनो अखा नांगौ जादों आरोना थ' फ्राय जायगायावनो हालांबाय जानांगौ नाथाय जोंनियावहाय दासिमबो बेबायदि अखायानो गोलैयाखै आरो थ' जेरावहक लोगोफोर एसे माने दिनै गोजोननाय मोनबाय थ' बेबायदिनो एसेब्लाबो माने अखायाहाय थाइफ्रिलांबाय आरोना थ' जेन' आङो गुबुन मोनसे आपडेटआवहाय थांदिनि थ' बे आपडेटआनो जाहैबाय जोङो मोनसे भिडिअस गोसारबाय थानाय जोङो नुनो मोन्दों थ' नंगौ थारैनो जायफोराहाय बेबायदि मोन्दोंना थ' रांफोरखौहाय जोबोद मोजाङैनो बाथ्रा नाथाय गासैबो जायगायावनो बेबायदि रांफोरखौ मोनजोबाखै थ' खायफा जायगायावहाय बेबायदि मोन्दोंबो जानांगौ जोङो बेबायदि भिडिअसफोर जोङो नुनो मोनगासिनो नाथाय जायफोरा मोन्दों बिसोरो बुंनाय बायदिब्लाना थ' बबेनिफ्राय फैदों फैसायाहाय थ' मिथिया खालि माने जास्ट एकाउन्टआवहाय बेबायदि चेक खालामदों आरो फैसाया दङ बेबायदिनो दिहुनदों ना नाथाय माबेनिफ्राय हाबफैखो बा बबेनिफ्राय ट्रेन्सफार जाबोखो मानियाहाय थ' साननो गोनां बाथ्राया बेसो दा मोन्दोंब्लाथ' जोबोद मोजांनिनो बाथ्रा आरो फुजानि बोथोर सफैगासिनो दङ लोगोसे बयनोबो बेबायदि रांफोरनि गोनांथि जादोंना थ' एकाउन्टखौ चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय आरो मेसेजखौथ' आरो मोनखायो थ' मेसेजावबो जोङो मिथिनो मोनखायो आरोना जायफोरना हाबगोन थ' निस्सय मेसेजआ मबाइलावहाय बेबायदिनो फैखागोन आरो थ' बेसेबां सैथो 100% बियो दासिमबो बेबायदि कनफार्म नंजोबा थ' जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला बेबायदिनो माखासे मानसिफोराहाय बेवहाय जोङो मोननो हादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरोना थ' जेन' हक आङो बेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैबाय निस्सय चेक खालामनानै लानो हागोन जायफ्रा बेबायदि माने एकाउन्ट्सफोर खुलिनानै लानाय दंमोन बिखेखे आइजोफोरनि एकाउन्टआवहाय बेबायदि हाबदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों थ' बियो आंनि बुंनाय राव नङा आङो एसे बेवहाय क्लिप्सखौ दिन्थिनो लादों थ' नोंथांमोना बेनिफ्राय नायनानै मिथिनानै लानो हागोन आरोना একাউণ্টত পইচা সোমাইছে কিমান সোমাইছে 28,000 কোনদিনা সোমাইছিলে পৰহি ৰাতি ক'ত ঘৰ আপোনাৰ কি নাম গীতাঞ্জলি পাইছে আপোনাৰ পাইছে পাইছে আমাৰ গাঁও বহুত সোমাইছে কেইজন মানুহে পাইছে পাইছে বহুতে কাই নিছে বহুতে নিছে 15-20 জন মানে পাইছে কিমান হাজাৰকৈ সোমাইছে 22, 26, 24, 29, 32 ইমানকৈ সোমাইছে আজিও তাকে চেক কৰিব আহিছে আজি बिदिब्ला बयबो नोंथांमोना निस्सय मिथिनो मोनखाबाय क्लिप्सखौ नुखाबाय आरो थ' बुजिनो मोनखाबाय ना थ' एसे चेक आउट खालामनानै लायोब्लानो जाबाय एकाउन्टखौहाय आरो मेसेजफोर फैदोंबा निस्सय मोनगोन आरोना थ' जेन' हक आपडेट्सआ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ आङो लोगो हमनो सेस्था खालामगोन बाय